हेलौ लोगोफोर थारैनो सफैमारबाय गुजरातनिफ्राय गुवाहाटीयाव गुजरातनिफ्राय लाबोदोंमोन अल्ट्रा T7 ब्लग बानायनो गोसो गैयामोन नाथाय भिडिअ बानायनो हायैलाय ब्लगखौनो हगारथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबा नुसिगोन जे गुजरातनिफ्राय गुवाहाटीसिम फैनायाव मा प्रब्लेम जाबोदोंमोन बेसेबां दिन नांबोदोंमोन सिरुं টিভি চলি আছে আৰু হাইৱে কি ধুনীয়া লোকেশন সবে ঘূৰি আছে এতিয়া 7:30 হ'ব আৰু 7:28 PM কি ধুনীয়া লোকেশন मिन्टु भाई थाबायबाय दं जुगुल भाइया मेंबाय हाला थाबायनो हागरी गिसे बेसारा तमाम फोन কথা পাতি আছে अहमदाबाद एयरपोर्ट रोड কাৰ লগত কথা পাতি আছে কাৰ লগত কথা পাতি আছে আমি আহমেদাবাদত ঘূৰি আছোঁ তাৰমানে চিন্তাই চহৰীয়া ধান্দা কৰি আছে মদ খোৱা মানুহ মদ বিচাৰি আছে इलेक्ट्रिक बास এবাৰ ইয়াত দৰজাটো বন্ধ হ'ব বাছ ষ্টেণ্ডৰ দৰজা বন্ধ চাৰিজন উঠিব নিদিয়ে চাৰিজন বহি আছোঁ আৰু जागायजेननाय किल'मिटारा ओइ भिडिअ'हे वारसुबि भिडिअ'हे बनायसै सुबुल बावरसने सुबुलसन मुजा खायासै क्या টোপনি মাৰা নাই বহিয়ে থাকে ই অলপ মাৰিছে পিছত জাগা নাছিল এই গৰম লাগিব পিছত এতিয়া হাৱা লাগি আছে ভাল এই আমাৰ হিৰো এজনে কোঠাৰ নামে লোৱা নাই এইটো বৈদ্য মাখি गुजराती लामा सेर आबादसालि बेसेबां गोलाव गुवार फोथार न'फोरा फिसा जायो बिसोरनिया गोदो हानि थाखो जाबनाय टिं दाबो दं बिसोरनियाव केमेरायाव नुस'वा नङाबाथाय न'फोरखौ नुगौमोन आरो गोदोनि थाखो जाबनाय इनडर आरो 200
किलोमीटर दंबोयो आरोना हरनि 2:30 जाबाय सलायगासिनो दाबो खिन्थु बेसेबां समायना जुगुलदाया सलायगासिनो आं बाहाय रेस्ट खालामदोंसै आरोना समायना न' मालाय আমার जुगलदाया কি মজা গান গাইছে না লোকেশনটা স্যার গোপাল বাবা হইছে তোকে দেখি জানো মন লাগি যায় ওই ওই বহু কথা জানো मालाय बा इउपिनि लामायाव हाबाखौ नायथावथावलै मालाय उत्तर प्रदेश और 40 डिग्री रोड वाले की हो टुपी लगले खुबा पड़े यार ना जीवन गरम न किया काम लटपट हो गल ना कानपुर आई पालू এই ৰাতিখনত ইমান গৰম যে আমাৰ जुगलदाय लेटाके घूरी আছে कानपुर कानपुर आई पालो जेने जेने कानपुरर बाइपासर ओवरब्रिज बहुत लंबा ब्रिज किमान किलोमीटर नासालो 10 किलोमीटर पण होबो क्या बहुत लंबा है ना 200 किलोमीटर मान कंटिन्यू जीवनर प्रथमबार एकदम ट्राकर मजत चले आछे गाड़ी ट्राके ट्राक एकदम रास्ता भरी या जेने तेने लखनऊ आई पालो केटा बजिलो 11:30 बाजिल 11:50 बारताय बाजे मॉर्निंग अयोध्या जेने तेने अयोध्या मोनफैबाय दिनै गाड़ी नेशनल हाईवे बारस'लाय बारस'फिनजालाय बेबायदि गेले गेले आवगायलांबाय थायो आरोना पार हो गयो Say hi. Ayo. Bihar border. Entry खालामगासिनो नै काटा सोलिगासिनो काटा खालामो गारि बिदि कागज खाथि बिदि लासै पास खालाम थांलांनांगौ आरो
जोंना लोगोआ पास खालामनो थांदो नेगासिनो आरो पास जायोबा ओंखारलांसिगोन बिहारखौ दिनै आसाम बायदि नांलायदो अखा हानायखाय थान्दानो मोजां जाना दङ बोथोरा ओजोंबा सान्दुं होयोबा एकदम हरनि पार्टि बायदिसो अखा हानायलाय जि मोजां जाना दं वेदाराबो होबाय गरबायसो लामायाव नोंसिनिया सिलिगुरि सौफैबाय मोनथारनोसै न' दसे होबावब्लानो गाबोन मोनसिगोन आरोना दिनै बेवहाय लोगोनियाव आलासि जालांनोसै आलासि जाना गाबोन फुङाव ओंखारलायनोसै आरो मोनायालागै मोनहैसिगोन गुवाहाटि गुड मर्निं आसाम सौफैबाय निजिनि जोनोम जायगायाव आसामाव हाबनानै फार्स्ट टल गेट ब्रेकार क'क्राझार मोनफैबायलै बाइपास लोगो मानसिया गवालपारा जानासो थांसै होनबा आगसिथिं थांबाय बरपेटा आगदाथिं थांबाय गवालपारा लाइन गवालपारा जाना थांसै लामा पाहार आरो लेक दैमाजों नांजाबनाय एसेबां समायना नुथाय सय हर आरो सानबाजों गुवाहाटि सौफैबाय